हेलो फ्रेंड्स, आं दिनै मोनसे फिसा भिडिअ लानानै फैदों थालिर आबादनि सोमोन्दै। जोंहा थालिर आबाद मावोब्ला गोबां बिबांनि मुलाम्फा खालामनो हायो। जायफोरा मोजाङै थालिर आबादाव गोसो होनानै आबादखौ खालामलाङो। लोगोफोर, सोरबाफोर आंनि बे भिडिअखौ गोदानै नायदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। बेबायदिनो आं नोंथांमोननो गोबां राहा लामानि भिडिअ एबा जिउ खुंनानै जालांनो हानायनि भिडिअ नोंथांमोननि गेजेराव लाबोना होफैनो सानो। बेनिखायनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। लोगोफोर, जोंहा थालिर आबादखौ खालामोब्ला 6 फुट गोजान आरो 6 फुट गुवारै होयोब्ला मोजां जायो, आरो हायोब्ला बेनिख्रुइ गुवारसिन होयोब्लाबो मोजां। जोङो 6 फुट गोजान आरो 6 फुट गुवार होयोब्लाबो जोङो 350नि बारा बिफां बिगासेयाव गायनो हायो। बे 350 बिफांखौ जोङो मोजाङै जोथोन खालामनानै फार्स्ट सिजोनाव जुदि फाननो हायोब्ला जोङो 300नि बारा बिबांनि दाम बोखांनो हायो। आरो जों 350 बिफां आरो 300 बिफां बा फिथाइ बिदां फाननो हायोब्ला जोङो खमैबो 1 लाखनि खाथियाव थांफ्रामो। जोङो थालिर आबाद खालामोब्ला गोबां बिबांनिबो खरसा जायो। बे खरसाखौ जोङो बिगासेयाव खमैबो गायनायनिफ्राय फोसाबनाय आरो हासार होनाय 20-25 रोजानि गेजेराव जों खरसाखौ दोननो हायो। आरो बे 20-25 रोजानि खरसाखौ जोङो खमैबो 90 रोजानिफ्राय माइनास खालामोब्ला जोङो खमैबो 65 रोजासो मुलाम्फा खालामनो हायो। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों। अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। गोजोन्थों।